जों हल नर्थ इस्टआवनो लार्जेस्ट जनसंख्या गोनां ट्राइबेल माहारि किन्तु अब्लाबो जों आसलते सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोग्लैसोना दं आरो बेनिखायनो हयथ' जों जनसंख्या गोबांबाबो गोबां बिथिंजों दावगानो हायाखै। सोलोंथाइ दावगानो हायैखायनो जों राजखान्थि बिथिङाव दावगानो हायाखै, रांखान्थि बिथिङाव दावगानो हायाखै आरो बिजनेस बायदिसिनाखौ जों कन्ट्रल खालामनो हायाखै। दा बेनिखाय आसलते दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइजों लोब्बा लाखिनाय खामानि मावनो ओंखारनाय आफाद हिसाबै दिनै नाजाबाय थादों, किन्तु नाजाबाबो हायाखै। दा बे बर' हारिखौ सोलोंथाइ बिथिं दावगाहोनोब्ला खालि दुलाराय बर' फरायसा आफादा हारसिं नाजाबाय थाबाबो जानाय नङा। बेवहाय बर'नि जेसेबां संगठनफोर दं, दल संगठन, राजनैतिक अराजनैतिक गासै संगठनफोर नांनायजों लोगोसे धोरोमारि संगठनफ्राबो बर' हारिखौ बोरैहाय सोलोंथाइ बिथिं दावगाहोनो हागोन बिनि बागै सिन्था खालामनानै खामानिखौ मावनांगोन। लोगोसे जोंनि बिमा बिफाफ्रा, जोंनि समाजफ्रा कनसियास जानांगोन जे जों सोलोंथाइयाव एडभान्स जानो हायाबा जाथि हिसाबै थांना थानो हानाय नङा। आरो बे सांग्रांथिखौ जेब्लाहालागै जों लाबोनो हाया अब्लाहालागै जों सोलोंथाइ बिथिं दावगानो हानाय नङा। बेनिखायनो सरकारा जेसेबां हायो जनसाधारनखौ आसलते सोलोंथाइ बिथिङाव बुरबा खालामनानै दोननोसो पलिसि खालामो। खारन गासैबो रायजो राजानि गोरों गोरा जायोबा बिथांमोना थगायनो हानाय नङा, थगाय थुसि खालामनानै गादियाव जबाय थानो हानाय नङा। आरो बेनिखायनो सरकारनिफ्राय अरायबो प्रसेस जाबाय थायो माबाखौ जनसाधारनखौ, रायजो राजाखौ बोरैहाय हिक्खा दिक्खा बेकार खालामना दोनना लाखिनो हायो, जाहाथे थगाय थुसि खालामनो हायो, एक्सप्लइट खालामनो हायो, डिसक्रिमिनेट खालामनो हायो, बेखौसो नाजायो। बेनिखायनो बिनि बेरेखायै दिनै जों निजाबो बेहाय सरकारखौ लामा नायालासिनो जों मा धरনের मोजां कुवालिटि एजुकेसन गायसननो हायो, बोरैहाय जों गावनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव दावगाहोनो हायो, बेखौ नोजोर होनानै जोंनि साफ्रोमबो बर' इन्डिभिजुवेलिबो नाजानांगोन, जोंनि समाजाबो नाजानो, आरो जोंनि जेसेबां गौथुम दं, धोरोमारि गौथुम, पलिटिकेल पार्टिस, नन पलिटिकेल अर्गानाइजेसन जेसेबां दं गासैबो नाजालायनि अन्तत जों बर'फोरखौ सोलोंथाइ बिथिं दावगाहोनो हानांगोन। अब्लासो जों जाथि हिसाबै गोख्रों जागोन आरो जाथि हिसाबै कम्पिटिटिभ मुगायाव जों थांनानै थानो हागोन। जों बेखिनिखौ खामानि मावनांगोन।